रुनिकाता लाइमुथि बाजाराव गिख्रंथाव जाथाय गंसे गालामाल दखाना गिख्रंथाव अर खामना सेवहांगार जाना लाख लाख रां खहा जाथायानो जादों चिरां जिल्लानि रुनिकाता लाइमुथि बाजाराव हरखाब मिथिस्लाबै बेबायदि जाथाय जानायखौ ओनसोलाव बयबो सोमोनांदों। माखासे सान सिगांसो चिरां जिल्लायावनो गंसे दखना गलानिफ्राय गोबां रां रुफा दखनाफोरखौ खावनाय जाथाय जानानै थाङो। बेबायदिनो दिनैबो जाथायनि आन्दोआव सोरबा दुथांनि आखाइ दं होनना सन्देह खालामदों ओनसोलनि सुबुंफ्रा। दखान बिगोमा आरो बाजारनि बिगोमाफोरा फोरमायनाय बादिब्ला दखानाव खमैबो 4 लाखसोनि मुवा बेसादफोर दंमोन। मख'नो गोनांदि बे खहा जानायखौ गला बिगोमाया खोब दुखु मोनदों। लोगोसेयै गासैबो नङाब्लाबो जा हायो खहा सुफुं बायदियै बिटिआर सरकारनिफ्राय मदद बिदों। जानायाथ' जों दखान बन्द खालामना थांबा जेबो जायाखैमोन, ओमफ्राय जोंथ' बेबायदि खामजाना मादों जों नुवाखै। ओमफ्राय जेनेबा जों दखान बन्द खालामना थांबाय, थांनानै ओमफ्राय जों न'आव ओंखाम जाखानानै ओंख्रिल' संनानै ओंखाम जानानै बिसिनायाव एसेल' माबा गोलांनो नागिरदोंमोन। ओमफ्राय बे समावनो नैबे दखान खाथिनि मानसिया खोन्थाहैबाय आरो नोंसिनि दखाना खामबाय, बासायनो हानाय नंला जोङो होननानै बुंहैखाबाय आरो। ओमफ्राय फैबा नायफैमारबा गासिबो दंस' जाजोब्बाय, गैखाला गासिबो सेस गैला आरो बेबायदि जादों आरो। खयथा जाखोमोन सोरबा सावखो ना माखो जों बेखौ मिथिला, जोंबो नुवासै जाहैबाय हरनि सम। दा जों बोरै मिन्थिबावनो, जोंहाबो बन्द खालामनानै थांबाय, मोनाबाय नालाय बयबो थांस्रिजोब्बाय। ओमफ्राय बेबायदि जाबाय आरो। ओमफ्राय नै खाथिनि मानसिया खोन्थाहैदोंमोन, ओमफ्राय जों बासायनो हानाय नंलालै आदै नोंसिनि दखाना खामजोब्बाय होनना बुंदों आरो। ओमफ्राय नायफैबा बेबायदि जामारबाय आरो, गासिबो गैला दंस' जाजोब्बाय। बै उननिफ्राय सावदो आरो। सोरखौबा सन्देह खालामदों नामा? दा सोरबा होनदों उन्दैफ्रा खाथियाव अर सायदोंमोन, ओमफ्राय सोरबा होनदों बिरि सावनानै प्लास्टिकआव माबानानै गालांदों होनना बुंदों आरो। नोंसोरो सोरखौबा सन्देह खालामदों? दा जों बोरै मिन्थिबावनो, जोंथ' नुवासैबो जाहैबाय। बेसेबांसोनि मुल्यनि बेसेन दंबा बुस्थु दंमोन दा? बेसेबां जागोनथाय दे बोराया बुंदों। ओरैनो आन्दाज बेसेबां? जों आन्दाजावथ' 4 लाखनि खहा जानानै दङ। ओमफ्राय एसे बोरैबाबा बारनोबो हागौ, जों बिदिनो दामि माल सोफैदोंमोन। जों थाइसे थाइनै ओरैनो खस्थ' खालामनानै बुथुमनानैब्लाबो जों दखान सोलिनानै जायोमोन। आरो जों सिगांनिफ्रायबो बे खेबसेल' नङा, खेबनै गासिबो जों गोदोनिफ्रायनो होजेननायनिफ्रायनो सिखावबो हाबजाबाय, गासिबो माल खावना लांजायो। होमबाबो जोङो सिखावफोरखौ जों नुनो मोना, खाथिनि ना गोजाननि जोंबोथ' मिथिया जाहैबाय। बेनिखायनो पुलिसनो खिन्थाहरनाय जायाखै। सिगां समाव पुलिसनो खोन्थाहरदोंना खोन्थाहराखै बेखौबो। जों ओरैनो बे कमिटिनि रायजो राजाखौ लानानै जों एखमबा हमनो नागिरो, जों बेखौबो जों हमनो मोना बेबायदि जानानै। ओमफ्राय जोंहाथ' दा उफायानो गैला, दा दखान होनो जोंहा दा गैजाखाया जाहैबाय। जोंहाथ' हा हुबो गैखायानो, जों जेबो गैजाया। बिदिनो जों एसे एनै दखान होनानै जायोमोन। आरो बेबो जोङो दखानखौबो जोङो लाबोयो, जों नगद लाबोनो हाया। जोङो बिदिनो मालिकनाव बाखि दङ, जों बेखौ जों दा बोरै सुख'हैनो हागोन, जोंहा बेखौ सिन्था जानानै दङ। बेनिखायनो दा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय एसे एनै अनसुंथाइ मोनो खोमा, जों बेखौ आसा खालामो गेदेर गोलावनिफ्राय। जोंहाथ' दा राहा गैला जेबो, मोसौ मोसाबो गैजाया जोंहा आरो फिसा फरायनाय दङ, इंलिस मिडियामाव हाबनायबो। प्रसासनखौ मा बुंनो सानो, सरखारनिसिम मा बुंनो सानो? सरखारनिसिम जों बेखौनो खावलायो, जों बिटिआर सरखारनिफ्राय बा रन्जित सारनिफ्रायबो जों एसे एनैखौबो जों खहा जानायनि बेलायाव जों एसे एनै अनसुंथाइ मोननो हायाब्लाबो, जों एसे एनै मोनोब्ला जों गोसोआव गोजोननाय मोनगौमोन। आरो जों बेजोंनो एसे मोननानै जों दखानखौ जाहाथे जों बिजोंनो सोलिनानै जोङो बिसि फिसा न'खर खुंलांनायाव जों जाहाथे मोजां खुंलांनो हायो। दा जोंहाथ' फारसेनिफ्राय जों मोनाब्लाथ' जोंहा न'खर सोलिनायाव बिराद दिगदार जासिगोनानो। जोंहा जेबो फानलु फानलाबो गैला। जा दङ दखानाव एसे दंमोन जोंहा एसे एनै, दा बेबो हनै खामनानै सिलिंखार जालांबाय। जोंहा दा राहायानो गैला। लाइमुथिनि भाइस प्रेसिडेन्ट बे हिसाबै फंबायनि न'आ दिनै बोरै खामजाखो, बे खामनायनि थाखायहाय दानि सरखार गोदाननिफ्राय अनसुंथाइ अननानै होयोब्ला मोजां जागौमोन। बेस्रा फिसा सानै फरायनाय दं, ओमफ्राय ओरैनो हाल खदाल गैखाया बे दखानजों जानाय। बेनिखायनो बे गैयाब्लाबो 3-4 लाख 5 लाख बायदिसो बिनो नस्थ' जाबाय न'जों माजों। बे हिसाबैनो गासैखौबो मोनजोबाब्लाबो सरकारा जा मोननानै अनसुंथाइ होयो, बेखौ आं हेफाजाब होजानो लुबैदों आरोखि दानि सरकारखौ। माबोरै जादों होननानै सानदों?
बेथ' आरो दुस्थामि मावखो ना हारसिं खामखो सोर बोरै बुजिबावनो रावबोथ' नुवाखिसै दा खामनाय समावसो सोरबा सानैसो मानसिया लोगो मोनफैनानै बैगोमाखौ लेङा लायनानै न'खौ एसे बासायनो हाबाय नङाब्लाथ' खामजोबगौमोन होननानै गासिबो बेखौ बुलुखुमानो हायाला बे बेसेबां लाइनाव दङ बे न'आ गासिबो खामजोबगौमोन आरोखि दा जायफ्रा बुखुमा फैदो बिसोरनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय दा बे न' गंसेल' नस्थ' जाबाय बा बिनि दखानाव बेसेबां माल दङ बे गासिबो नस्थ' जाजोब्बाय गैयालाबो 4 लाख बेबायदिसिनि 5 लाखसो बिदि नस्थ' जाबाय बेनिखायनो सरकारा अननानै बे रबेननो एसे अनसुंथाइ अननानै होयोब्ला मोजां जागोन आं बाजार कमिटिनि बाजारनि लेङाइ आफादगिरि जानानै बेखिनिखौ खावलायनाय जाबाय बारा सम जायाखैमोन आरो बार खयथासिम जाखो टाइमा 7थासिम औ 7था औ माने नोंथांमोनहा बुंदों जे बे ओनसोलाव बिदि जाथाया जाबाय थायो सिगाङाव बे मथा मथि बे जोंनि लाइमुथिया 2009निफ्राय जादों नालाय दखाना बे 2009निफ्राय जाथाय बे दखान जाजेननायनिफ्राय न' खामनाया जायाखैमोन एक्सुवेलि सिखावा फैबाय थायो आरो सोरनिबा माबा थालिर दिखुरबानाय खावना लाङो ओरै दखाननि बायदिसिना माल लाङो बेबायदि जाबाय थायोमोन अब्लाबो बे न' खामनाया जायाखैमोन दा भाग्य गाज्रि बिनि खाफालाव मा जाखो बे न'आ खामनो हाबाय आरो देग्लायहाय पुलिसनो खोन्थाहरबाय पुलिसनि खिन्थायाखै खिन्थानाय दा मा जायाखै सानदों नोंसोरलाय दाथ' आं हारसिं मा बुंनो बेयाव आफादगिरि आरो लेङाइ देहायारि दङ जों बेखौ एसे रायज्लायग्रोदिनि दा बेखौ जों बाजारखौ जोङो सिमोननिफ्राय बाजार दिनबो लाबाय बुधबार बाजारखौ ओमफ्राय बेखौ जोङो बुधबार बाजार दिन लानाय हिसाबै जोङो पुलिसनोबो एसे माबा लिरनानै हैनाय दङ दा बे हिसाबै थांनानै रायज्लायहैला बिसोरबा मा होनगोन दा बेखौ जों कमिटियाव रायज्लायग्रोदिनि दानि सिटिजेनाव माखासे बेबायदि जाब्रबथाय जानायनि सायाव गोबां बे माखासे मानसिफोरखौ हमनो हायै बायदि जाबाय दा नंखायनो जोंनि बे एनसिटिसि एरियायावथ' जोंनि लाइमुथि बाजाराव एसे एनै सिगांबो बिब्दि जाब्रबथाया जालांबाय थादों माल गोमानाय दखानावहाय एसे एनै उदपात खालामनाय खिन्थु जोङो एक्सुवेलि माखासे बै समनि बिबायदि जाब्रबथाय जानायफोरखौ जोङो माखासेखौ हमनो मोनाखै ओमफ्राय एसे एनै बे स्टुडेन्ट मानसिफोरखौ जोङो लादु जानाय मा जानाय बेफोरखौ जोङो बाजार कमिटिया हमनानैहाय माबा मोनसे मेनेजमेन्ट खालामदों ओमफ्राय बेंथलाव जानाय आरो जोंनियाव जानाय बेखौथ' बेंथलाव जानायखौथ' जों मोनथिखाबायानो फ्रायानो हमनोबो मोनबाय ओमफ्राय दा जोंनि बे लाइमुथियाव मैया 7थासोआव जानाय घटना बिनि सायाव आं एसे बुंनो सानदों माखासे जि 7थासोआवहाय माखासे आइजोफोर सानै थांदोंमोन न'खर गोनां बिसोरो बेवहाय अर गालांनो मोनदों जाहैदों ओमफ्राय बै अर गालांनाय मोनलांनायनि उनावनो हयथ' सम्भब बे न'आ बिनिफ्राय खामबोनाय जादों खिन्थु दा बेखौ डाइरेक्टलि सोरबा माबायोहाय गाज्रि रोखोमै सावखो ना बेन खालामखो बिनि प्रमानित' जों मोनाखै खिन्थु बाथ्रायानो जाहैबाय एसे सिगाङावहाय बुंनाय बायदि गारजेना दखाननि मालिकफ्रा दुखु गोनां जाबाय जोंबो बेवहाय दुखु नांफादों जोङो मोनसे प्राइमारि हिसाबै आरो जोंनिनो मानसि हिसाबै जोङो बेखौ दुखु फोरमायो जाहाथे बिनि सायाव बिहा बेसेबांखिनि खहा जाबाय प्रायप' हिसाबै बिथाङाथ' खहानो जाबाय आरो जेरैबायदि बियो गावखौ स्वीकार खालामबाय कनफेन्स खालामबाय आंहा जेबो गैलिया बे दखानजोंनो न'खर मेनटेन खालामदोंमोन गथ' फोरोंनाय जादोंमोन नै बिनि सायाव जोङो एसे साननांगोन दा जोंबो बेखौ फोरमायथिहरो बा हामलायो जे बिनि थाखाय माबा मोनसे फेसिलिटिखौ जोंबो एसे सहाय खालामनो बा जोंबो एसे प्रमानित हिसाबै हरनो हायो नामा आरो एक्सुवेलि बिनि राहाफ्रा बोरै जागोन जों बेखौबो एसे साननांगोन जिहेथु जोङो बे एनसिटिसि एरियायाव बाजारा माबा मोनसेबो जोंहा रेकमेन्डेसन गैया रेजिस्टारि गैया बे हिसाबै जों सरकारनिफ्राय बोरै मोननो बेबो मोनसे खोथा थाबाय
ओंखायनो जोङो बिथांनिहै जानानै दखाननि जि मालिकहै जानानै जाहाथे बोरैबाब्ला बेखौ एसे हेल्प होनो हायो बेखिनिखौ जोङो खावलायगोन आरो सरकारनिसिम पुलिसनिसिम मा खावलायनो सानो बेनि बेलायाव सरकारनिसिम पुलिसनिसिम इनफरमेसन होनांगौआवहाय जेरैबायदि बाजार कमिटिया बेखौहाय बुंलांबाय बिनि सायावहाय हयथ' बाजार कमिटियानो तदन्त लाथोंसै हयथ' बेखौ निस्सय इमप्रुभ होनांगोन आंनिब्ला बेजों माबा मोनसेया सिदान्थ'आबो जालांगोन बिनि गेजेराव बे बाजार कमिटिनि दायथ' थाबाय मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा रियेलिटी पाब्लिक स्कुल @gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन